जाथाया थांनाय मोना मंगलबार मोनानि समाव जादों। मैया प्राय 1टासोआवहाय खबर सफायदों जे गुवाहाटियाव थानाय जिथु बिनि बिनानावबो दंखायो, बियो खबर हरदों जे बिब'आ बेबायदि न' सिङावहाय दरजा फांनानै दोङो आरो बेखौ बुखावनानैसो जेनेबा हाबनो हादों आरो बेवहाय बेबायदि गोथै सह'खौ फासि नांनाय बायदि जानानै बोखांनो हादों। नै बर' हिन्जावखौ बुथारलायबाय लोगोफोर, नंगौ गुवाहाटियाव बुथारनाय जाथाय। गुवाहाटि रुमाव थानाय जोंनि सासे बर' सिख्लाया सासे हारसा सेंग्राखौ मोजां मोनोमोन, नंगौ सुस्मिता बसुमतारी हिन्जावसानि नामा, ओमफ्राय हारसानि नामा मा नाम मोनथाय, मायबा प्रसादमोन दै, जिखि जादोला आं मोनथिला हारसानि नामखौ। सिख्लानिया सुस्मिता बसुमतारी। आंखौ गोबां मानसिया बुंबाय थादोंमोन, आदा नों बे भिडिअखौ मानो होआखै, बे भिडिअखौ मानो होआखै होननानै। आं नायबाय थादोंमोन, जोंनि बर' सिख्लाफोरनि सभाबफोरखौ आं नायबाय थादोंमोन, साननैसो आं होथ'वाखैमोन। आंखौ बुंहरबाय थादो गासिबो सेयार खालामबाय, आदाया मानो सेयार खालामाखै बे थैनाय जाथायाव होननानै। आं होनो बायोलै दानिया लोगोफोर, रायजो राजा नोंथांमोन, मानो बायो आं मिथियो ना। जोंनि बर' सिख्लाफोरखौ आं गोबां सिगांनिफ्रायनो बुंखाबाय थादों भिडिअनि गेजेरजों, मिडियानि गेजेरजों आं गाख्रब गाख्रब बुंबाय थायो, नंगौ नङा। बेसे गोसा गोसा गाख्रब गाख्रब बुङो आङो, बर' सिख्लाफोरा मुस्लिम सेंग्राजों हाबा जानाङा, हारसा सेंग्राजों हाबा जानाङा, जोंनि बर'आनो अननाय दोङो, जोंनि बर'आनो थाखा फैसा गैयाब्लाबो बजबनो रोंगौ होननानै आं सिगांनिफ्रायनो बुंगासिनो। नाथाय जोंनि बर' सिख्लाफोरा मानिया, हारसाखौसो मोजां मोनो, गोरिया बांगालखौसो मोजां मोनो, दा मानो बुथार जाजाखो नोंथांमोना साननानै नाय। नैबे सिख्लाया बुथार जाजादोंना, बे सिख्लानि गोथै सह'खौ नुनानै रावबो गाबाखै। जानांगौ न'खरनि मानसि दुखु खालामगोन, नाथाय रावबो पाब्लिकआ बेकग्राउन्डनि मानसिया रावबो दुखु खालामाखै। मानो होनबा बर'जों बर' बुथार जाजायाखै, बे बर'आ गुबुन हारिजोंसो बुथार जाजादों। बैफोरबायदि जों गोबां नुनो मोनदों कमेन्टनि गेजेरजों। नंगौ बेफोरबायदि जानायखौ जोंनि बर' हारिया मोजां मोना, बा गुबुन हारिजों जुलि जानाय, गुबुन हारिजों बुथार जानायखौ जों मोजां मोना, नंगौना नङा लोगोफोर। आंथ' होआनोखामोन नैबे भिडिअखौ, नाथाय बायथ' होनो गोनां जाबाय, नोंथांमोन आंखौ सेयार खालामनो थिनबाय थानायलाय, नंगौना नङा। आं सिगांनिफ्रायनो बुंगासिनो, गुबुन हारिया बर'खौ लांना बुथारगासिनो, हारसा मानसिया हाबा खालामगोन, नोंखौ हाबा खालामनानै नोंना गथ' सासे गथ' सानै जाबा नोंखौ होना हरगोन। जों देखा देखि मेगनजों नुनाय लोगोफोर, आं गामिखौ लाना बुङा, नामखौ लाना बुङा रावनिबो, जों देखा देखि मेगनजों नुनाय हारसा मानसिजों बर' सिख्लाफोरा हाबा जानानै ना गथ' सानै साथाम जाना होना हरजानाय मानसि दङ। ओमफ्राय भिडिअ बानायना बुंबा बुङो सिख्लाफोरा, हारसा मानसियासो थाखा फैसा दोङो, मुस्लिम मानसियासो थाखा फैसा दोङो, बेफोरबायदि बुङो। बर'आलाय मा दोङो, लोंनाय जानाय सोबनाय बेफोरबायदि बुङो। आरे भाइ, सामफ्रोमबो बर' हारिया गाज्रि जाया, सामफ्रोमबो बर' सेंग्राया हामा नङा, बुजिनानै ला बर' सिख्लाफोर। आं बुंदों बे थैनायखौ नायदो नोंथांमोना, मोजां मोनदों बे थैनायखौ नायनानै। बेनिखायनो आं बुंदो, सिगांनिफ्रायनो आं गाख्रब गाख्रब बुंगासिनो, जोंनि बर' सिख्लाफोरा गुबुन हारिजों हाबा जानाया बांद्रायबाय, एसे खम खालाम, एसे खम खालाम, नाथाय मानिया बाथ्राखौ। अब्ला मानियाब्ला आंबोलाय मा खालामनानै, गावनि बिमा बिफायानो जुदि गुबुन हारिजों एक्सेप्ट बा, जों गुबुननि बिसोरनि बेकग्राउन्डआव थानाय मानसियाथ' जों जेबो खालामनो हाया, नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन। बे थैनायाव नोंथांमोना गाबगोन नामा बुंनाय, बे बर' हिन्जावा बुथार जानायाव नोंथांमोना गाबगोन? नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरब्लानो जाबाय। सोरबा सोरबाथ' कंग्रेसुलेसनसो जासिहरदो, थैबायना बर' सिख्लाया कंग्रेसुलेसन, गुबुन हारिजों हाबा जाबावनाय, गुबुन हारिजों थांबावनाय, बैफोरबायदि बाथ्रा बुंदों दे। मोनामोन आं बेफोर बाथ्राखौ बुंनो आङो लुगैयाखैमोन, नाथाय मा बुंबावनो उपाय गैया। सिगांनिफ्रायनो बुंगासिनो आङो, बर'फोरा गुबुन हारिजों हाबा जानाया बांबाय बांबाय होननानै, दा बाथ्रा मानिया। दा बे सिख्लाखौनि बागै आं जेबो बुंला लोगोफोर, नोंथांमोनानो बुंहर। दा जों नायग्रोना लानोसै मानि थाखाय बुथार जाजानाय, बबे गामिनिमोन बे सिख्लाया, जों फुल डिटेल्सखौ नायग्रोना लानो दै लोगोफोर। दे अब्ला बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय, जायफ्रा चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामना लादो, आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायहरलायदो लोगोफोर। थ' थेंक इउ स' माच। क'क्राझार, उदालगुरि, चिरां, बाक्सा, तामुलपुर, रङिया, राङापारा, तेजपुर आरो सनितपुर, नोंथांमोननि गामिखौ आङो फिन खेब बरायहरबाय, आरो दिनैबो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों फोरमायहरलायदो। नैबे खिन्थु आंना गोदान चेनेल दा लोगोफोर, दिपुवारि, नैबे गोदान चेनेल, बेयाव सेयार खालामना होनाय जासिगोन आङो बे भिडिअखौ। बे चेनेलाव सानफ्रोमबो मोजां मोजां बर' आपडेट नुनो थाखाय नोंथांमोना निस्सय साबस्क्राइब खालामनानै ला। थ' थेंक इउ स' माच। 12टा 13टा भिडिअ नोंथांमोना आंखौ 1K साबस्क्राइब खालामना होदो, थ' थेंक इउ, गोजोननाय थाबाय लोगोफोर दै। दे साबस्क्राइब खालामना ला, आरो भिडिअखौ सेयार खालाम दे, जाहाथे जोंनि बर' सिख्लाफोरा बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै गावनि माइन्डखौ एसे स्मार्ट खालामनानै लायो दै लोगोफोर। भिडिअखौ सेयार खालाम, कमेन्ट खालामनो
दाबावसै लोगोफोर आंनि बुंनाया सैथो जाबायना बर' सिख्लाफोरा बुथार जाबाय दोङो बेंगलर दिल्लीयाव लांनानै फानहैजाबाय दोङो बाथ्राखौ एसे मानिनांगौ नंगौना नङा लोगोफोर बर' सिख्लाफोरा बाथ्राखौ एसे मानिनांगौ बर' सेंग्राजोंनो हाबा जाबा मा जानांगौ जाखो बुथार जागौमोन नामा दिनै दे नायग्रोनानै ला भिडिअखौ दा थांनाय मोना मंगलबार मोनानि समाव जादों मैया प्राय 1टासोआवहाय खबर सफायदों जे गुवाहाटियाव थानाय जिथु बिनि बिनानावबो दंखायो बियो खबर हरदों जे बिब'आ बेबायदि न' सिङावहाय दरजा फांनानै दोङो आरो बेखौ बुखावनानैसो जेनेबा हाबनो हादों आरो बेवहाय बेबायदि गोथै सहखौ फासि नांनाय बायदि जानानै बोखांनो हादों बा नुनो मोन्दों होननानै आरो बेबायदिनो जोङो न'निफ्राय तारातारि मानसि लानानै बेबायदि बिफा बिमानै बेफोरबायदिया थांबाय आरो बेबायदिनो थानायाव बेबायदि बडिखौ लांना दोनहैनाय जाबाय आरो बिनि उनाव बेबायदि FIRबो होनाय जादों खोनानाय मथेब्ला जोंथ' नुवाखै सासे सेंग्रा दङमोन मोजां मोननाय मा बुंमोन बे आकाश प्रसाद ना मा बेबायदि जों बेबायदि सन्देह खालामदों आरो बे गुबुनफोरनिफ्राय खोनानाय बादिब्ला दा बेबो मोनाव दंफायोमोन दसे समबाबो बिदिनो मिथिना मोननाय जादों दा बेनि उनाव मा जाखो जों डिटेल्स मिथिजोबाखै FIR होनाय जाबाय दायो गुवाहाटियाव माबाफोर मावनानै दङ गुवाहाटियाव खोनानाय मथेब्ला बे साननैसोनि सिगाङावसो रिजाइन होबायमोन होननाय खोनादों बे मोनसे गारि कम्पानियावहाय बेबायदि मा मावोमोनथाय जोंबो डिटेल्स मिथियाखै आरो सिगाङाव मा मावदों सिगाङाव बेबायदिनो NGOबो मावदोंमोन MSW खालामखांनायनि उनाव NGO मावबाय खैथामान बोसोर बिनि उनाव एक्सिस बेंकआवबो फ्राय बिदिनो बोसोरसे बा बोसोरनैफोरबायदि मावदों आरो बिनि उनाव थाहैनाया खै बोसोरसो जादों गुवाहाटियाव थानाया बियो बे MSW खालामनायनिफ्रायनो बेयावनो थाबाय थादों आरो प्राय 5-6 बोसोराथ' जाबाय खमावनो पस्टमर्टम दासिमबो जाथ'वाखै दा पस्टमर्टम खालामनायनि रेडि खालामबाय थादों दायो जोङो नागिरदों दा जों मिथिस'वा माबायदि जादों घटनाया खिन्थु जोङो न्याय नागिरदों जाहा सन्देह दङ बे माबा मोनसे फिजिकेलि नङाबा मेन्टेलि बेबायदि खालामनायनि जाहोनावनो बेबायदि जाथाया जादों होनना जों सानदों आरो जाय समाव जाथाया जादोंमोन बे समाव सुस्मिताया हारसिङै दङमोन ना बे समाव जोंथ' जेनेबा दायो मिथिला खिन्थु बिनि जों फंबायनिफ्राय गम मोनदों बे 10टासोहालागै मोनाव बे बयफ्रेन्डआ बिजों दङमोन आरो भिडिअ कलबो खालामनायमोन बिसोरो सुस्मितानि नोंथाङा मा जायो सुस्मितानि आं बिमादै जायो आरो सासे बिमादैजों खालामदोंमोन आरो फनखौ आंनि फंबायजों खालामदोंमोन आरो बे समाव बै सेंग्राखौबो नुदों बे समाव नुदों नोंथांमोना माने बेनिखायनो सन्देह खालामदों आरो बे समहालागै दङमोनब्ला बेनो माबा मोनसे खालामदोंबो जानो हागौ बे सेंग्राजोंहाय मालानिफ्राय मोजां मोनलायदोंमोन एबा सोमोन्दोआव दंमोन बेखौ जों डिटेल्स मिथिया खिन्थु माय खोनायोमोन आरो जोंनो आवगायाव बे माबायावहाय ख्रिस्टमास समाव फैदोंमोनथ' न'आव बे नङा बे माबाया सुस्मिताया न'आव फैनायाव बिदों नांलायनाय बिदि खोनादों आरो जोङो खिन्थु एक्जेक्ट जों बुंनो हाला खोब समाव बिदोंमोन नांलायनाय फनफोराव नांलायनाय खोनायोमोन आरो माब्लाबा सेंग्राखौ आटक खालामबाय नामा आं बेबायदि डिटेल्स मोनथियाखै दायो जेबो मोनाखै आरो निउस मिडियाआव नुनो मोन्दों सेंग्राखौ माने एरेस्ट खालामबाय होननानै थारमाने जों बेयाव इसोरो बिजि जानायखाय फनबो बारा माबा खालामथ'वाखै आरो माब्ला सफैगोन गोथै सहआ प्राय दायो पस्टमर्टम खालामनायनि उनाव प्राय 3टा-4टासोआवसो सफायगोन बिदि सानदों आरो जोङो শ্ব'ৰুমত কাম কৰিছিলে গুৱাহাটী তাই থকাটো অনুমান 4 বছৰমান হৈছে ল'ৰাটোৰ নামটো আকাশ প্ৰসাদ আজিলৈকে তেনেকুৱা ভাল পায় বুলি মোক আজিলৈকে জনোৱা নাই ঘৰৰ মানুহবিলাক কোৱা মতে বহুত দিনৰ পৰা মানে তাৰ লগত কাজিয়া মানে হৈ আছিলে হয় মানসিক অশান্তি কৰি পেলাই মানে মেণ্টেলটো হেৰেছমেণ্ট কৰি থাকে ৰাতিত খুব কাজিয়া হৈছিলে কাজিয়া হোৱাৰ পিছত মানে ৰাতিত হৈ থাকিল বুলি মানে পিছদিনা গম পালোঁ আৰু হয় মই FIR দিছোঁ ল'ৰাৰ ওপৰত
FIR এতিয়া চলি আছে। ল'ৰাজনক বৰ্তমান এৰেষ্ট কৰিছে। মেণ্টেলি টৰ্চাৰ কৰি পেলাই মাৰ্ডাৰ কৰা বুলি মই গম পাইছোঁ আৰু জানিছোঁ। ছোৱালীৰ লগততো আমাৰ ৰিলেশ্যন তেনেকুৱা মানে ঘৰৰ পৰিয়ালবিলাক মানে কথা পাতি থাকে। মোৰ ল'ৰা কথা পাতি থাকে, ছোৱালীবিলাক কথা পাতি থাকে, ডাঙৰ সৰু ছোৱালী আছে আৰু ঘৰৰ গোটেই মানে পৰিয়ালে প্ৰায় কথা পাতি থাকে ডেইলি। সুস্মিতা অকলে থাকে, লগত এজনী ছোৱালী আছে, সেইজনী মানে সেইদিনাখন নাছিলে। হাতীগাঁও আৰক্ষীয়ে গ্ৰেপ্তাৰ কৰে প্ৰেমিক আকাশ প্ৰসাদক। হাতীগাঁও থানাত উপস্থিত যুৱক যুৱতীৰ পিতৃ মাতৃ আৰু পৰিয়ালৰ লোক। মই যোৱাকালি যেতিয়া তেখেতে ভিডিঅ' কল কৰিছে, তেখেতৰ লগত আকাশক দেখিছোঁ, আকাশ প্ৰসাদ নামৰ ল'ৰাজনক দেখিছোঁ। মই আগতে দেখা নাই তেখেতক, কালি পৰহি প্ৰথম দেখিছোঁ ভিডিঅ' কল কৰিছে। হয়, তেখেতে তেতিয়াই দেখিছোঁ আৰু তেতিয়াই গম পাইছোঁ যেন তেখেতৰ বয়ফ্ৰেণ্ড হয় বুলি। নাই আপত্তিজনক একো নাই। মোৰ বয়ফ্ৰেণ্ড আহিছে বুলি কৈছে, দেখুৱাইছে। তাৰপিছত তেখেতে এনেই ফেচটো দেখুৱাইছে। মই তেখেতেতো মানে হেৰিত হয়, অলপ হিন্দী সম্প্ৰদায়ৰ মানুহ হয়। বস্তুখিনি তেখেতে বুজি নাই পোৱা বস্তুখিনি। মই সেইকাৰণে কোৱা নাই, মই নেপাতো বুলি কৈছোঁ তেখেতৰ লগত। এতিয়া নেপাতো, মই বোলো ড্ৰাইভ কৰি আছোঁ, এতিয়া নেপাতো, পিছতকৈ পাতিম।